सोमावसार बसुमतारी सारा मा फोरमायखो बे समाव नोंथांमोननि गेजेराव आं होनो थांगासिनो दङ। बेनि सिगांनो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि इउट्युब चेनेलनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बराय हरफिनबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। स' नोंथांमोननि थाखाय गुबुन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। थ' जायफ्रा चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामदों चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ साफ्रोमबो नायगिरिफ्रानो लाइक होनानै फैबाय थानाय समाव भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय आरो भिडिअखौ जेसेबांनो हायो एसेबांनो शेयार खालामनानै हो जाहाथे बयबो बर' रायजो राजाफ्रानो नुनो हायो आरो भिडिअखौ फुल नायजोब बेनि उनाव कमेन्ट हरनो दाबाव। बेलसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुमा बेजों सोमोन्दो लाखिनानै जे सोलोंथाइनि मोनसे सावरायनाय हाबाफारि बेयाव बाहागो लानानै आं खोब गोजोननाय मोन्दों आरो बेबायदि मोजां मोनसे हाबाफारि लानायनि थाखाय दख'रा आफादखौ आं साबायखर बावदों। आसा खालामदों दिनैनि बे हाबाफारियाव फैनाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोना गावबा गावनि जिउआव जाफुंसार जानायजों लोगोसे नैबे हालामखौ बा नैबे ओनसोलखौ जाहाथे बिमा बिफाजों लोगोसे फोरोंगिरिनि आरो ओनसोलनि मोनसे नाम लाखिगोन बेखौ मिजिंथिदों आरो बेयाव गोबां फरायसाफ्रा बाहागो लादों। बेनि थाखाय दख'रा आफादनिसिम आं साबायखर बावो। फरायसाफोरा इयुनाव जि जाफुंसार जानो थाखाय माबायदि फरायनाया गोनां होननानै फरायसाफोरखौ आं गुबुन गुबुन मिथिंफोरावबो खावलायदों। जों जाफुंसार जानांगौनि थाखाय बयबो सिमाङा जोंहा थानांगोन आरो थांखिया थानांगोन। नाथाय सिमां आरो थांखि थाब्लाल' जाया, बेयाव सौहैनांगौनि थाखाय जोंहा सानफ्रोमबो मोजां खामानि मावनाया बिराद इम्परटेन्ट। बेखायनो गासैबो फरायसाफोरखौ सानसेबो गेप गैयाजासे कनसेन्ट्रेट होनानै मोजाङै फरायनो थाखाय आं खावलायो। बेलसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुमा बेजों सोमोन्दो लाखिनानै जे सोलोंथाइनि मोनसे सावरायनाय हाबाफारि बेयाव बाहागो लानानै आं खोब गोजोननाय मोन्दों आरो बेबायदि मोजां मोनसे हाबाफारि लानायनि थाखाय दख'रा आफादखौ आं साबायखर बावदों। आसा खालामदों दिनैनि बे हाबाफारियाव फैनाय साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोना गावबा गावनि जिउआव जाफुंसार जानायजों लोगोसे नैबे हालामखौ बा नैबे ओनसोलखौ जाहाथे बिमा बिफाजों लोगोसे फोरोंगिरिनि आरो ओनसोलनि मोनसे नाम लाखिगोन बेखौ मिजिंथिदों आरो बेयाव गोबां फरायसाफ्रा बाहागो लादों। बेनि थाखाय दख'रा आफादनिसिम आं साबायखर बावो। फरायसाफोरा इयुनाव जि जाफुंसार जानो थाखाय माबायदि फरायनाया गोनां होननानै फरायसाफोरखौ आं गुबुन गुबुन मिथिंफोरावबो खावलायदों। जों जाफुंसार जानांगौनि थाखाय बयबो सिमाङा जोंहा थानांगोन आरो थांखिया थानांगोन। नाथाय सिमां आरो थांखि थाब्लाल' जाया, बेयाव सौहैनांगौनि थाखाय जोंहा सानफ्रोमबो मोजां खामानि मावनाया बिराद इम्परटेन्ट। बेखायनो गासैबो फरायसाफोरखौ सानसेबो गेप गैयाजासे कनसेन्ट्रेट होनानै मोजाङै फरायनो थाखाय आं खावलायो।